थासारिया सोलायो जाथावैया जाथावगौ जायो इसोरनि इच्छा बायदि सैथो गोसोजों आत्माजों इसोरनियाव बिनांगौ हालेलुया प्रेज द लर्ड फैसानि शक्तिजों बिनायखौ खोनासंनाय नङा बा माबा मोनसे नोङो संसारनि मुवानि बोलोनि शक्तिजों बिनायखौ इसोरा खोनासंनाय नङा नाथाय पबित्र आत्मानि शक्तिखौ लानानै बियोब्ला इसोरा खोनासंगोन हालेलुया दिनै बेनिखायनो जों साफ्रोमबो पबित्र आत्मानि शक्तिखौ लानानै इसोरनियाव बिनांगौ जाहाथे इसोरा जायगा परिस्थितिखौ सोलायहोनो हायो when God's people pray the prison open जेब्ला इसोरनि मानसिफोरा खौसे जानानै जेब्ला आरज खालामो अब्ला जेलखानानि बन्दोनाबो गेवोनो जेब्ला जोङो फरायगोन बाइबेलनि बोसोनखौ थिनहरजानाय चैप्टार 12 5 to 8 पिटारखौ इसोरनि बोसोनखौ प्रचार खालामनायनि जेलखानायाव सोनानै दोनदों आरो जेब्ला मण्डलियारिफोरा नाय जिसुनि सेला नङा दै पिटारा जिसुनि थिनहरजानाय नाथाय बिश्वासीफोरा पिटारनि थाखाय हरसे मानि जेब्ला आरज खालामो अब्ला जेलखाना बे लहाजों थाला मारिनायानो दिनै सोरगोनिफ्राय स्ट्राइक खालामनानै सोरगोनिफ्राय सोरगोदूतआ फैनानै बे जेलखानाखौ खेवनानै पिटार बायदि मानसिखौ उदांस्रि खालामनानै जाय जायगायाव इसोरनि बिश्वासीफोरा आरज खालामदों बे जायगासिम लांदों जेब्ला इसोरनि मानसिफोरा धोरोमिया मानसिफोरा जेब्ला एरियानि थाखाय देशनि थाखाय जातिनि थाखाय जेब्ला आरज खालामगोन गासै खोमसिनि बन्दोना सैताननि बन्दोना उदांस्रि जानानै गासै मानसिफोरा स्वाधीनताखौ मोननो हायो जेब्ला बिश्वासीफोरा मोनसे गोसो जानानै पिटारनि थाखाय आरज खालामदों पिटारखौ जेलखानायाव दोनदोंमोनब्लाबो बिनिफ्राय बिखौ उदांस्रि खालामनानै बिखौ लाबोदों आरो बियो स्वाधीनता मोनदों दिनै नोंथांनि जिबनाव नोंथांनि नखराव नोंथांनि लाइफआव जुदि सैताननि माबा मोनसे बन्धन दङबा माबा मोनसे जेनेबा खोमसिनि बन्धनफोर दङबा माबा मोनसे समाजनि बन्धन दङब्ला माबा मोनसे जेनेबा पलिटिकेल बन्धनफोर दङब्ला माबा मोनसे शासन खालामनायनि बन्धनफोर दङब्ला बे बन्धनखौ जेब्ला इसोरनि मानसिफोरा आरज खालामगोन बिखौ सोरगोनि इसोरा बोखारनानै होगोन हालेलुया गावनि सोरगोनि दूतफोरखौ दैथायहरनानै बियो गावसोरनि इसोरनि मानसिनि जेंना जानानै दावहा नांगोन बेनिखायनो जों खौसे गोसो जानानै इसोरनियाव आरज खालामनो नांगौ जेब्ला इसोरनि मानसिफोरा गावस्रालायो बेयाव इसोरा आशीर्बाद होआ जेब्ला इसोरनि मानसिफोरा आत्मायाव खौसे गैया मोनसे पेन्डेलावनो दङ गंसे गिर्जायावनो दङ मोनसे एसोसिएशनावनो दङ नाथाय आत्मायाव जुदि खौसेथि गैयाब्ला इसोरा बे एसोसिएशनखौ बे मण्डलीखौ आरो बे नखरखौ बे फेमिलिखौ बोर होआ बेनिखायनो जों इसोरनियाव आत्मायाव खौसे जानो नांगौ जेब्ला जोङो बाइबेलनि बोसोनखौ नायगोन गीतफोरनि लिरनाय 133 फोरबोआनो बेयाव अरायनिबो थाखाय होयोनो जब हम लोग विश्वासी लोग भाई बहन लोग एक ही साथ में आत्मा में रहता है उसी समय स्वर्ग का खुदा वो हमेशा सदा सर्वदा के लिए आशीष रिलीज करता है दिनै जेब्ला जोङो बिदा फंबायफोरा इसोरखौ फोथायग्रा मानसिफोरा गंसे नखरा जुदि आशीर्बाद नांगौब्ला फोथायनायाव इसोरनियाव खौसे जानांगोन हालेलुया जानाय लोंनाय गाननाय जोमनाय सलिनाया गुबुन गुबुनब्लाबो आत्मायाव जोङो खौसे जानांगोन मण्डलीयाव गुबुन गुबुन रोखोमनि मानसिफोर थाब्लाबो दिनै जों साफ्रोमबो फोथायनायाव खौसे जानांगोन अब्ला बे मण्डलीखौ इसोरा आशीर्बाद होयो एसोसिएशनाव गुबुन गुबुन रोखोमनि मानसिफोर थाब्लाबो थाखोनि मानसिफोर थाब्लाबो अलग अलग आदमी लोग होने से भी हम लोग आत्मा में यूनिटी होना पड़ेगा तब परमेश्वर स्वर्ग का परमेश्वर आशीष देता है हालेलुया प्रेज द लॉर्ड दिनै आं बिनिखायनो बुंनो नागिरदों जेब्ला इसोरनि मानसिफोरा खौसे जानानै इसोरनि बोसोनखौ मानिनानै सोलिगोन बेयावनो इसोरा जाहैबाय जेरिख' बायदि गिदिर वाला जोंनि सिगाङाव गसंखाया मानो गासैबो जोंनि थाखाय समान जागोन जोंनि जेंना जोंनि इसोरखौ फोथायग्रा जाथि माहारिनि जेंना जेसेबांनोखि कानुन आयेन लाबोआ मानो जों जेब्ला इसोरनियाव खौसे जानानै जेब्ला जोङो फास्टिं आरो आरज खालामगोन अब्ला गासैबो कानुनाबो बोखार जागोन हालेलुया आरो गासै जायगायावनो सान्थिया फैगोन नाथाय आत्मायाव इसोरनियाव खौसे जानानै इसोरनियाव आरज खालामनो गोसो दंना गैया बेसो मिथिना हालेलुया प्रेज द लर्ड जेब्ला धोरोमिया मानसिफोरा इसोरनियाव आरज खालामगोन आरो बेयाव जायगाय शक्ति दङ बोलो दङ बोथोरखौनो जुदि थाबथा होनो हायोब्ला दिनै गासै परिस्थितिखौ जायगाय इसोरा जायगाय चेन्ज खालामनो हायो जेब्ला धोरोमिया मानसिफोरा बिश्वासीफोरा जेब्ला आरज खालामो जेलखाना बायदि बन्दोनाबो जायगाय उदांस्रि जायो दिनै नोंथांनि जिबनाव नोंथांनि नखराव नोंथांनि गामियाव जेरावखि समाजनि बन्धन पलिटिकेल बन्धन बा फाइनान्सियेल बन्धनानो जाया मानो बा एडुकेशननि मोनसे बान्दोआनो जाया मानो बा मोनसे थाखा फैसानि बान्दोआनो जाया मानो बा आत्मानि बारायनायनि मोनसे बान्दोआनो जाया मानो जेब्ला इसोरनि मानसिफोरा आरज खालामगोन अब्ला बे बान्दोआ गासैबो गुब्रुलांजोबगोन हालेलुया अब्ला मानसिफोरा सोलायनाय फैगोन अब्ला मानसिफोरनि जिबना चेन्ज जागोन बेनिखायनो धोरोमियाफोरनि बिनायाव शक्ति दङ बोलो दङ आरो लास्ट पइन्टआ जाहैबाय ईश्वरनी बिदा फंबायफोरा हर एक अलग अलग जाति होने से भी अलग अलग मंडली अलग अलग गांव का होने से भी हम लोग परमेश्वर का लोग हमेशा एक होना है आत्मा में हालेलुया
कोई संथाली बोरो से अलग कर ना पाए, कोई आदिवासी को बोरो लोग से अलग कर ना पाए, नेपाली को कोई अलग जाति से अलग कर ना पाए। हम सभी लोग परमेश्वर का जन है, इसलिए आत्मा में एक होना है। और हम लोग का जो संबंध है वो खून का रिश्ता से भी गहरा होना है, क्योंकि यीशु का लाहू के द्वारा। हालेलुया। दिनै जिसुनि थैजों जोंनि सोमोन्दोआ, जोंनि रिलेशनशिपआ स्ट्रं जानांगौ। आरो जेब्ला जों खौसे थागोन अब्लासो इसोरा जोंखौ बोर होगोन। जि जायगायाव खौसेथि गैया, जि जायगायाव गोरोबलायनाय गैया, जि जायगायाव इसोरनियाव खौसे जानानै आरज खालामा, बेयाव बे जायगायाव, बे मण्डलियाव, बे एरियायाव जेबो इसोराबो खामानि मावा। बेनिखायनो आं खावलायो साफ्रोमबो दिनै आत्मायाव खौसे जानो नांगौ। हालेलुया। जेब्ला बे आइडियोलजिखौ लानानै, बे प्रिन्सिपलखौ लानानै जों जेब्ला हादोराव थांनानै थागोन अब्ला जोंनि थाखाय गासै इम्पसिबलआ पसिबल जागोन। हालेलुया। पलिटिकेल दोहौनि थाखाय इसोरनि रायजोआव गावस्रालायनाया फैयोब्ला इसोरा आशीर्बाद होनाय नङा। हालेलुया। पलिटिकेला जाहैबाय अनलि फर 5 इयार्स। सोरगो रायजोआ जाहैबाय अराय समनि थाखाय। हालेलुया। बेनिखायनो जोंनि गेजेराव जेब्लायबो जोंनि गल, जोंनि प्रिन्सिपाला, जोंनि थांखिया सोरगो रायजो। हालेलुया। जेब्ला जों सोरगो रायजोखौ होसोगोन अब्ला जों जाहैबाय जायगायावबो, एरियायावबो, हादरावबो जों जाहैबाय जिउआव, मोदोमाव, गासैबो बिथिङावनो जोङो जाहैबाय डेभेलपमेन्टखौ जोङो लाबोनो हागोन। हालेलुया। प्रेज द लर्ड।